आंनि जोबोद मोजां नांदों आरो दिनै आं मोसागोनबो बर' गान दोंसे आरो हिन्दी गान दोंसे आरो आं गासैबो एबसुनि सारमोनखौ थेंक इउ बुंबाय जे बिथांमोना आंखौ बे धेमाजि डिस्ट्रिक्टआव इनभाइट खालामबाय एनुवेल कनफारेन्सआव फैबाय थानाय समाव नोङो बेबायदिनो जि नोङो थांनाय समाव आं फिउचाराव आरो ट्राइ खालामगोन दाबो आं आरो ट्राइ खालामगोन नोंथांमोना आंखौ बिदिनो सापर्ट खालामबाय था आरो आं बिदिनो ट्राइ खालामबाय थागोन रियेलिटि श'खौ गोबां उन्दै गथ'फोरा आंनि बायदि उन्दै गथ'फोरखौ आं बुंनो सानदों जे खस्थ' खालामब्लाखौ खस्थ'नि फलखौ मोनो आरो साक्सेसआ एसां थाबबो मोना साक्सेस मोननो कारणे जों जोबोद खस्थ' खालामनांगौ आरो आंबो माने साक्सेस जानो कारणे बुहुत टाइम नांबाय आंनि बोसोर नांबाय जेतियाबो जों रिजेक्ट जायो बे खालिनो जों सिलेक्ट जायो आं हेयार स्टाइलखौ बे आंनि स्टाइल माने बयबो आंखौ सिनि मोननो थाखाय बे स्टाइला आरो नोंखौ गोबां लाइक खालामो बे खानाय स्टाइलखौ बिराद लाइक खालामग्राफोरनिसिम मा बुंनो सानो थेंक इउ नोंथांमोना जे आंनि बे स्टाइलखौ मोजां मोनो आरो आंनिबो खानाय स्टाइल खालामना जोबोद मोजां नाङो थेंक इउ दे